Hello, check. Hello. Itu medicine, sudah dia lah. Isi milen ada iku, apa tuh bang mereka mama. बे समाव आं जे मेथाइखौ रोजाबनो नागिरदों बे मेथाइयानो जाबाय आंनि जिउनि आंनि लाइफनि मोनसे टार्निं पइन्ट बे मेथाइजोंनो आंनि दावबायनायखौ आङो हारिमुनि लैथोआव आं बे मेथाइखौनो लानानै सानस्रिजेनदोंमोन रायजोखौ 1999 आव बे मेथाइखौ रंजालि आफादनि जानानै क'क्राझार रेडिअ सेन्टाराव आङो गिबि खेब रोजाबनो मोननाय जादों मानो गाबोनो लाफा सायख'दा खोमसि हरा रिंदाव रिंसि मानो गाबोनो लाफा सायख'दा खोमसि हराव रिंदाव रिंसि मानो गाबोनो लाफा सायख'दा खोमसि
Rindang rinsi मोजां मोनाखै बारा जेबो नोंथांमोना गोजोन्थों रायजोफोर बयबो खेबसे आखाइ खबनांगौ होननानै